बे हाजो सिंथिं ट्रेन हाबलाङो जीसीबी डाम्पार ट्रेक्टर सालाय जाग्रासोलै बे लामाया। खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबो फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। दा आं दङ बेंटल गेट। थ' बेंटल गेटनिफ्राय थांनो ओंखारदों माबायाव मा गलपारा ना मा एक्चुअलि बे जायगाखौ आंबो नुवाखै ओमफ्राय मोनथियाबो। दा सासे लोगोआसो दहायो कनफार्म खालामहरदों थ' बेरायना फैनानै ओमफ्राय मोननैसो फट' हरनाय जादों आंनो। ओमफ्राय आङो फट'आव नायनानै लकेसन बा पिक्चारखौ नायनानै मोजां मोनबाय आरो आं जायगाखौ। थ' बावनो माने फाइनाल खालामबाय थ' बिदिब्ला बेरायहैनानै। थ' दा समा जागासिनो 3:10 बेलासिनि। दा गुसु गुसु बरियानो बेरायहैनानै फैनोसै। नोंथांमोननोबो दिनै शेयार खालामसै आङो आरो मा जायगायाव थांगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा। थ' आंबो दिनै फार्स्ट टाइम थांगोन बे जायगायावहा। माने आंनि लोगोआ मोनथियो बे जायगाखौ। बे सिगाङाव खननै खनथाम थांबाय थाबायनो थांदों आरो खननै खनथामसो। ओमफ्राय दा बे मोनथियो थ'चले बेखौ मा रड होननानै बुङो गाइस आंथ' मोनथिला। जायखिजाया आंखौ नै बै सिगांनि जिथु बाइक बेसो आंखौ लाबोगासिनो ओमफ्राय आं बिनि खिबु थांगासिनो। फैयै नै बिदि बरिया माने एकदम ओरैजायबो हाग्रा गेजेराव लामा। क्या कुल है, क्या धमाका है, एकदम बाराबो सिउ गुसु एकदम कुल बिराद बरिया सुपार हिट। आरो सिगांथिं रेलनि लामा दं। वाव क्या धमाका है गाइस। नोंथांमोना नायगासिनो दं दा रेल लामा आरो जाय गारि मटर मानसिनि लामा। वाव क्या कुल है। आरो दाबायदियावहा जुदि ओरै ट्रेन फैनायबा बेसे समायना नुगौमोन, बेसे बिउटिफुल नुगौमोन नङा होमबा। वाव बे हाजो सिंथिं ट्रेन हाबलाङो लामा दं ओरैजाय। दा फैनाय समावहा सम मोनोब्ला खिथिगोन आं। ओमफ्राय मोनाबाथ' गैला आरो मोनाबाला टाटा बाय बाय जासिगोन। नैबेलाय नैबे हाजो सिंथिं रेल थाङो नैलाय ट्रेन। क'क्राझार रड धुब्रि रड। फैयै मोनसे सेन्टार बा सक बा जायगा बेखौ चाप्राकाटि छप्पार होनना बुङो बे जायगाखौ छप्पार। वाव क्या ट्राफिक है भाई। छप्पार मोनबाय जोङो छप्पार। धुब्री गली बे धुब्री। एक बहुत बड़ा पंगा हो गया भाई, मतलब गलत रास्ते पे हम लोग आ गया। ओमफ्राय माब्रै जाखो बेनो लाबोदों मिथिबायना लामाथिं उल्टा फाल्टा लामा लाबोनानै सेस दा आन्दायबाय। ओरैबो गैया जाना होबाय। मारै जानांगौ दा थाब फैफिनसै नामा। थ' गाइस बिदिब्ला थांफाफिनांसिगोन। गैला मा जायगा होननानै बुङो बेखौबो मिथिला र' आं सार्च खालामदै खोन्थागासिनो आं र'। बिलासिपारा थांसै नामा बिलासि अके क'क्राझारथिं गिदिंलांसै हा साला बिसोरनो खोन्थानांला। दे होमबा अके उपाय गैला माने लामाखौनो उल्था लाबोबाय आसोला। सेसलै दा सोरनिबा माने लामाया जोंहा आन्दायफैबाय। जा लामायाव जों थांनांगौमोन माने जा जायगायाव जों थांनांगौमोन बे जायगायाव जों सहैला। दा जोङो एसे बेलेगथिं थांनोसै। बास बेखौ सालकसा होननानै बुङो गाइस बे सेन्टारखौ सालकसा सेन्टार। ओमफ्राय दा जोङो डाइरेक्ट नै ओरैजाय सिबलांसै। सालकसा नंगौ नै लिरनाय दंखायो नैलाय सालकसा। आरो नैलाय गोजौथिं ट्रेन खारो गाहायथिं मानसि गारि गासिबो सेव क'क्राझारा बिनिफ्राय दङ 18 किल'मिटार। दा डाइरेक्ट होलांसै स्वाइनो। नैबावलाय मा आदसा बाजार जादों बाव बाजार आदसा बरिया आस्ते दादा आस्ते। माने ओरैबायदि जाबाय जा जायगायावहा थांनांगौमोन जा लकेसनाव थांनांगौमोन माने बे लकेसनावहा सहैयासै। ओमफ्राय माने लामाया एसे गड़बड़ जाबाय जोंना फैनाया। माने आंबो फैफेराखै नालाय एबारसो फार्स्ट टाइम दिनैसो फार्स्ट टाइम। लोगोआबो एसे आन्दायबाय। जिखियानो जादोला जेबो नङा नेक्स्टआवहा फैगोन। ओमफ्राय दा डाइरेक्ट होलांसै फैयै नै क'क्राझार। आं नै बे डिपोआवहा थाव सोनानैसै नङाबा जानाय नङा। नै थावा मोनसे खुन्थिल'सै जायखिजाया 500नि सोना लानोसै दा।
वाव थाव सोना लानोसै बिनि उनावहा थांनोसै बास नै दा क'क्राझार टाउनाव नै थाव सोखांनानै ओमफ्राय माबा मोनसे जाना लानोसै जानाय माने मा मम' जानोसै गारिखौ नैबेयाव पार्किं दोनना लानोसै आच्छा ओरैजायलाय मारै दखानानो गैला क्या इस ब्लेक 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 चलो फिदिंसै आं गैला बा नेक्स्ट दखान बेलेग दखानाव नायनोसै र' फैदो जिरायफैदो नोंलाय मा आरोलाय स्पेसियेलि मम' जागोन मम' जों साब्रैबो मम' जागोन दा मम' नागिरगासिनो माने मम' दखान नागिरगासिनो एक्चुअलि मम' दखाना दङ दंनायालाय दाबथाम दाब्रै बाट बे दखानावहा थांथ'ला सिगाङावहा एसे एक्सपिरियेन्स दंखायो आं बे दखानाव हाबनानै माने थावैनि बेनि थाखाय आं नामखौ मेनसन खालामथ'ला ओमफ्राय दा सिगाङावहा गोथाव बाव थांनानै जों जाहैनोसै बास ओमफ्राय ब्लडनोसै एसे मोनाबाय माने मा खोमसिबायानो एसे दा समा जागासिनो 6टा मम'आ सफैबाय नै बाबा एकदम लथब मम' जाखांनानै दा थांगौ डाइरेक्ट न'आव नै क'क्राझाराव मोनानि भिउ नै बिदि मोना दाथ' बेसेबां 6:30 हे मोनाबायानो हमखादों नङा होमबा वाव नै सुपार मस्ति धमाका बाइकखौ सालायना माबायदि मोनखो फास सालायनो मोनदों अके थ' गाइस बिदिब्ला नै जा लोगो मोनदों एक्टर बाबुखौ नै दे थांसिना बुंसै थांसिना बुंदो अके नोंबो थांदो रुमावहा जोंबो थांसै अके बाय हा चलो मालाबा लोगो मोनगोन चलो बाय थ' गाइस बिदिब्ला जोंबो थांनोसै दादा हेलो এইটো রাস্তা কোড গৈ পাবো এইটো রাস্তা কোড যাব বাসে কো যাব আচ্ছা আর এইপিনি जिसिबि डाम्पार ट्रेक्टर सालाय जाग्रासोलै बे लामाया हजों मेन हाइवेआनो थिगमोन ओरै सर्टकाट फैनानै जारलासो जाबाय दिनैनि दिना खालि आन्दायनायानोसै थ' दा दांतल थांनो दंमोन दा मोनसे नै बिदि जायगा मोनदों ओमफ्राय बेयाव रावबो गैया दा समा जागासिनो 8टा ओमफ्राय सोरबा सासे मानसि फैब्ला आं सोंसै दांतल थांग्रा लामायाव अबेथिं र' सासे मानसि फैगासिनो दै र एपिने आइब रब किबा दांतल जोआ रास्ता कोनपिने आसेबा दांतल जोआ एतो सिदा न नेटआव नायदों नेटनिया खामानिखौनो होआखै मिथिबायना उल्टा पाल्टा लामा आया मा जाखो नैबे जाबाय काजलगाव रड डाइरेक्ट काजलगाव थांसै बास मेन हाइवे मोनहैबासो एकदम सान्ति मोनसिगोन आं आरो मोनसे रिक्वेस्ट खालामो सोरबाफोर जुदि मोनावहा बांद्राय जुदि क्लियारलि मिन्थिया लामाखौ मोनावहा बिदि सर्टकाट लामाखौ दा लुगै दै डाइरेक्ट बुंखायो आङो दोनलांगौबा नों आधा घन्टायानो लेट जाथों मेन हाइवेजों थां नो प्रब्लेम खिन्थु सर्टकाटजों थांनाङा नै दिनै मा हालत जादों आंहा सर्टकाटथिं फैना लानानै फाग्लानो दे जिखियानो जादोंला मोजां सहैबानो जाबाय मेन हाइवे मोनबाय मेन हाइवे ओ माय गड थेंक इउ स' माच मेन हाइवे मोनबाय ओमफ्राय दा जोङो गाहायथिं थांनोसै ओमफ्राय न' मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला र' आरो मेक्सिमाम 20 मिनिट हमना ला आरो ओमफ्राय दा गाहाय थांसै दा अके गाइस थ' गाहाय थांसै राइट 9टा टाइमा थ' फाइनालि न'आव सफैबाय दहाय बेलासिनि 3टायाव थांनानै सफैखो खैथायाव 9टायावहा टटेल 6 आवार्स बापरे 6 घन्टा जा सासेया जायगाखौ मिन्थिखायो थांबाय थाखायो बिदि बुंनानै लांबाय आसोलाव नङाबा महा आन्दायहैबाय आरो फैयै ओरैजाय मथिं गिना फैखो जोङो एकदम माने क'क्राझार ना आरो क'क्राझारनिफ्राय नैबे लाबोदों आसोला एकदम माने ओरैबायदि खाथ्रा लाबोदों माने फुरा फुल अफ रडिं लामाया ससे जेराव माने आधा घन्टा सहैनो गोनां बेयाव माने 3 घन्टायाव मोनहैनाय नाइस एक्सपिरियेन्स मोनसे बेबो नङा होमबा दा जोङो गवालपारा बेरायना फैबाय आरोना गवालपाराल' नङा
धुबुरी ससे गवालपारा ससे क'क्राझार सापर सापर ना सापर ओमफ्राय सुवालकुसि मुलानबि क'क्राझार माबा माबि थांलाजोब्बाय आरो थिगानो अल इण्डिया नङाब्रा जायखिजाया जाबाय आरो गासिबो मोजांजोब नाथाय जों मा थांनो नागिरदोंमोन थांनो नागिरना आं फट'आव खिथिखाबायना दहाय अबे जायगायाव थांनो नागिरनायमोन बाट मा जायगामोन बेखौ मिथिला लांग्राया मिथिला गोमाबाय लांग्रायाबो लांग्रायाथ' लामा ससेयावनो गोमाबाय दंखायो मिथिला मा थांनाय गैला बेयो अके द थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार बाय